खबरफ्रा हामाखैना? खुलुमबाय लोगोफोर, नै जों सोरगोफुरियाव थांनो ओंखारदों। मोनसे खामानि दं, सोरगोफुरियाव थांना फैनि र'। बे जाबाय जों गामि। लामा सेरनिफ्रायनो हाग्रा नै ओरै नायदो। ओरै जाबाय हाजो साहाजों नांजाबनाय। भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम। एकदम हाग्रा गेजेरजों आरो लामायाना। मैदेर लोगो मोनजानो गिनांगौ सम सम बेलासियाव फैद्रायबा। दा बेलासियाव फैदों जों, गिनांगौ आरो एसे दा। हाग्रा बेफ्राव थाबा नुस्लाबाना मैदेरफोरखौ। ग्रिं होमोलय, बेनो जोंना पिकनिक स्पटआ, ग्रिं होमोलय पिकनिक स्पटआ। हाग्रा जाजोब्बाय, बोरै हाग्रा खालामजोबखो, मुलिबो होआखै फाग्लाफ्रा। लामाया खस्थ'थार एसे, हाब्रु गोजा नायनि, बिराद खस्थ' आरो लासैसो नै देन्जार। दै गेजेर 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 सलायनांगौ नै। बारा देराखै, सिगां बिराद गिदिर गिदिर देरोमोन। बिराद खस्थ' लामाया। अयथासार खस्थ'खा आरोना, लामायानो गाज्रिथार नै। हाग्रा गेजेर गेजेर थांदोलाय, गामि होननायानो गैया। गारिखौ जरखौनो सालायनो मोना आरो, एकदम लासै। हाग्रा गेजेराव मोसौ खाफैदों नामालै, ना हाग्रानिसो? सोरबा सोरबाथ' गिगोन सलायनो बे लामायावहाय। ओरैबो हाग्रा ओरैबो हाग्रा, अयथासार हाग्रा। माने बिराद मैदेरबो फैयो जोंहा, बारा मानसि फैलाबाया बे लामाजों। नायदो लामाया गिदिर गिदिर, बोरै बोरै फाग्लासो। दासो गामि नुहुरबाय। बेखौ मा गामि होनो? खन्थाफारा ना? खन्थाफारा गामि इयो। ओरै खन्थाफारा, ओरै खन्थाथा। गय सिं सिं नै लामाया, लामायानो गैया आरो गुवार, गुसेबथार लामाया। दंग' गोथौथारियाव लासै खोख्लैनानै लासै मानखोनि। हाब माबायाव नांगुलायदोंलै बाला, खाल्दाब होनलायलायथारदों। सेरेब लोंनो फैसा जमायदों नामा? सेरेब लोंनो फैसा जमायदों नामालै? एसेरो आं एसे खोथायो। दा सानजों होखायनोसै उनाव। बोरायालाय मानसि बुगालै बेला फाग्ला। जागोन दे। 200 आरो एसे खामायबाव। ओइ लामाया एकदम खस्थ'थार नै, गुसेबनो। औ सिलायलायदों माथो।
मोनफैबाय जायगायाव खथा जायगायाव मोनफैदों बोरै खबरफ्रा हामाखैना बारा हामबाय मोनसे जालाबाय थायोलै बाला गोथांसो लोङो नामा एखेनियाव दिनै ना नैयाव सुथाबनानै लाबाय थादों बेयाव आया सुथाबनानै लाबाय थादों अदे नै बिथाङा थांबाय आंजों फैफानाया न'आव